खुलुमबाय दिनै 14 डिसेम्बर 2023 बिस्तिबार चिरांनि लकेल पुलिसा अपारेशन खालामनानै बिजनी ओनसोलनिफ्राय आयेननि बेरेखा भुटाननिफ्राय लाबोनाय गोबां बिबांनि भुटान मेड बियार हमदों। गासै 1.5 लाख रांनि बियार हमनो हादों। प्रेम कुमार मंडल मुंनि दायनिगिरिया बियारखौ आयेननि बेरेखा लाबोनानै फानबोगासिनो दंमोन आरो प्रेम कुमार मंडला बियारफोरखौ मंगला मंडलनि न'आव दोनखुमादोंमोन। उनाव बिसोर सानैबो पुलिसा फैनायखौ मिथिनानै स्पटनिफ्राय खारखोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रानि सेन्ट्रेल जेलाव मानसि बुथारनाय केसनि थाखाय दोनजानाय दायनिगिरिया न'आव आलासि जानो थांनानै गोमादों एबा खारनानै दङ। गोमानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मनदीप ब्राभा। मनदीप ब्राभाया जोबथेसालियाव 12 बोसोरसिम जाखायोमोन। उनाव जेलनिफ्राय साननैसोनि थाखाय जेलनि मानसिफोरा न'आव हगारहरनायाव टाइम लिमिट जानायनि उनावबो मनदीप ब्राभाया जेलाव थाङाखै। दा बेखौ हमफिननो थाखाय पुलिसा अपारेशन लन्च खालामदों। सासे सिख्लाया जुलि जायाबालासिनो गथ' जोनोम होदों। मुम्बाइआव सासे सिख्लाया गंसे हस्पिटालाव गथ'खौ जोनोम होखांनानै गथ'खौ हस्पिटालनि गंसे डास्टबिनाव गारहरनायनि जाहोनाव आरो गथ'आ गावजानानै थैनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गावनि गथ'खौ बुथारनाय सिख्लाया जुलि जायाखैमोन। जुलि जायाबालासिनो गुबुनजों सोमोन्दो लाखिनानै गथ' जोनोम होदोंमोन आरो बेखौ सीसीटीवीनि गेजेरजों पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय सिख्लानि मुंखौबो खौराङाव मख'नाय जायाखै। हानि फोरमान बिलाइखौ सा-सानजा भारतआव डिजिटाइज खालामनो हानाय काउन्सिलआ बिटिआरआनो गिबिसिन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायदों आरो इ-अफिसआबो बिटिआरआवनो गिबिसिन जानो थांगासिनो दं होननानैबो बुंदों। गराय फाख्रि सावथुना बान्था देरहानो हादों। रजनी बसुमतारी बिथांजोनि दिहुनजानाय गराय फाख्रि सावथुना नेशनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्ड बान्था देरहानो हादों। हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड मूर्ख बुंनो हानाय सोर नोंलाय? फेरेंगा दिनै हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसिआव नों सासनाव दङ, इएमआव दं, रायजोफोरखौ सामलाय होननानै मालती रानी नार्जारिया रोखा बुंथिदों। दङ बिनि थाखाय सांग्रां जा। माइन्ड इउर लेंगुवेज आं बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय फेरेंगा? बेखौ मूर्ख होननो हानाय सोर नोंलाय? दिनै हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसिआव नोंथाङा सासनाव दङ, नोंथाङा इएमआव दङ, नोंथांनि इएम भटखौ सामलाय, रायजो राजाखौ बिभाजन दालाबो। दिनै बिथांमोनहा मिटिं खालामो, आइजोफोरखौ सिगियो, सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा, अरुण'दयनि आसनि मोननाय नङा, सिगिनानै बिथांमोना लाबोयो। दिनै बिभाजन खालामदों आइजोफोरनि गेजेराव गुलाय गुजाय। सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' जोंनो बांसिन दादों, जोंनि समावनो दादों जों बे समावखौनो सोर मबे दोलोनि जों नायाखै। गामियाव जेसेबां दङ आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दानो हायो दाहोदों। अरुण'दयाथ' एमएलएनि दारै फैनाय जिनिस बेखौ दिनै भाग खालामनानै सोरबा दोलोनि मानसिया बिपिएफनिबा मोना, इउपिपिएलनि मिटिङाव फैबासो मोनो होननानै दिनै मानो आइजोफोरनि गेजेराव बिभाजन लाबोदों? बिनिफ्राय माने रोखा जानानै थानाया मोजां। बिभाजन दालाबो, राजनिथि गेलेनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया, खिन्थु मानसिनि गेजेराव नंखाय नङै खोथाखौ लानानै बिभाजन लाबोनाया बे थिग नङा। नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोनहा सरकारनि आसनि रानगोन होननानै लिंहरो, नाथाय पार्टिनि मिटिं खालामो। आंथ' गोमोयो जे पार्टिनि मिटिङाव बोरै चेक राननो हायो? सरकारनि चेकआ बोरैहाय इउपिपिएल पार्टियासो बोरै राननो मोनो? सरकारनिफ्राय इसु जानाय चेकआ सोरबा सेक्रेटारिनि दारै जायो। आजिखालिथ' डाइरेक्ट माबायावसो थाङो, एकाउन्टआवसो थाङो। मानो बेबायदि नंखाय फाखाय थगायबाय थादों जोंनि जाम्बा जाम्बि आजोलि बिसेसकै आइजोफोरखौलाय? जन एखेबारे सादा सिदा आइजोफोरखौ थगायबाय थानायनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो, आं खावलायगोन इउपिपिएलखौ। बेथ' एकदम 100%। दिनै जि अबस्था गामि जोंथ' गामियाव थांखायो, गुबुन खामानि थाखाय थाङो जोङो, आरो जों पार्टि हिसाबै गिदिङाबालानो एखमबा आलासि जानाय सुरुबै थाङो। बे गामि ओनसोलफ्राव जेरैबायदि नुदों इउपिपिएलआ दा गामियाव हाबनो हानायनि माने अबस्थायाव गैया, जायनि थाखाय दिनै बिजेपियानो बाध्य जे इउपिपिएलआ दुरबल जाबाय। दिनै दखान पहाराव, टाउन सहरावबो दखान पहाराव सोंबा बिजनेसा मालै सोलिदों? एकदम फ्लप, गैया। जाय गिदिर दखानदारफ्रा सिमेन्ट माने लहा थिं फानग्रा बिथांमोना समाव एखमबा 1-1.5 लाखनि बिजनेस जायोमोन, दिनै 10-5 हाजारनि बिजनेस जाया। बिथांमोनहा बुङो, दिनै मैगं फानग्रा बिथांमोनहाबो बुङो जे आगोल जेरैबायदि बेबसाय जादोंमोन दा जाया। मानो होनोबा आगोलाव हाग्रामा महिलारि सार गोनां समाव गोबां मानसिफ्रा
अफिसनि खामानियाव फैयोमोन हटेलाव थाङोमोन बिजनेस जायोमोन मैगं थाइगं बुरजा बायोमोन दा बे अबस्था गैया एखेबारे श्रमिक जायफोर खामानि मावग्रा लामा सामा मावग्रा खामानि गैया बिसोरबो दिनै आन्दा हारायबाय दा बेखौ नायनानै जे UPPLआ जे गैथारला लाथिख' जानो थांगासिनो दं गावसोरसो बेयो स्रा आरो फारसेथिं बिथांमोनहा सब समाय बुङो जे जोङो नै साख्रि होनो थांगासिनो दङ 4000 जन साख्रि होनो थांगासिनो दङ माबा बिथांखिनि फैसा राननो थांगासिनो दं बिथांमोना थाङाखै दाबो मावाखै खिन्थु हाग्रामा महिलारिया मावनानै खिन्थादों बेखौ जों स्पष्ट आरो फंसे खोथा बिथांमोना 17 बोसोरिया गावसोरनो माने माबा नङा एडाल्ट नङा गावसोरनो 17 बोसोर होनो ओंखायनो जों UPPL माने 17 बोसोर बैसोनिल' मानसि होननानै जों दा बुजिनो हायो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।